गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि आइनाबोdo इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय बेसेबांबा गोबावनि उनाव ओमफ्राय अखायाबोथ' बिराद गोबाव हालांबाय दा बेनिखायनो दा अखा नागारनायनि जाबजों ओमफ्राय आङो दा नै हाजोनि सेर सेर बिलो सेर सेर दा आङो बेरायनो फैबाय आरोना बिराद निजोम बिराद गोजोननाय मोन्दों लोगोफोर बिराद मोजां आरोना समायना नोंथांमोना बे जायगाखौ आङो नोंथांमोननो दा दसे समनि गेजेराव आं खिन्थागोन मा जायगायाव दंफैयो आङो नै बिराद गुवार बिलो दं आरोना ओमफ्राय ओरैजाय नै साखाथियाव दङ जाहैबाय आरो नै सारि सारि हाजो बिराद समायना मिथिंगाजों आबुं सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय आरोना बे जायगाया दा लोगोफोर बियो जाहैबाय बै नुहुरनाय हाजो गोजौ थिलालाया जाहैबाय दांदुफुर हाजो आरोना क'क्राझारनि खोला फारसे 12 किल'मिटारसो फैब्लानो बेखौ मोनगोन आरोना ओमफ्राय नै बियो जाहैबाय दिब्लाय बिलोनि दै आरोना बे नै बुरलुंबुथुर ब्रह्मपुत्रनिफ्राय दावखोनाय आरोना बे दैया ब्रह्मपुत्र दैनिफ्राय दावखोनाय बिराद गिदिर जाफैयो आरोना बे बिलोआ बेनो जाहैबाय दिब्लाय बिलो दिब्लाय बिलोआबो थिनायबाव नै एसे दावखोनानै बेजों ओरै नाव जावनाय जायो आरोना बेजों ओरै नाव जावनानै थांजायो दिब्लाय बिलोआ बैयाव थाहैबाय गार्डेना दिब्लाय फाराना बैयाव थाहैबाय आरोना बोरै नानि नावा हे नावा बोरो नावा माने आङो बिसोर नानि मोनाव आङो आलासि जाफैदों बे जाहैबाय आब'नि फिसाजो नानि उन्दै आरोना ओमफ्राय सासे दंबावो राजा दंबावो राजा बाबारे सेन दङ नै सेन लेखा फरायदों नंनाया बिदायाबो खावब्ला फैगारबाय नै मा गावलाबायखो माखौ देखायनो माबे गान दामनो गान दामथों एबारबो ओमफ्राय नै फुख्रि आरोना नै बियो ओरै फुख्रि ओरै ओरै सोरगिदिं बेखौ बान्दो दङ माथारि दङ आरोना मालारि ओइ गोलैसै फै थाबायबो मारै जाखो दे हर हमदा हर दे आखायाव न आखायाव हम दे दे फै मा बाज्रिदखो गलांसै नामा ए दे आं अबे जायगायाव फैदो खिथाहरदो रायजोफोरनो माबा दा दिब्लाय बिलोआव फैदों बे दिब्लाय बिलो ना माबायदि दिब्लाय बिलोनि जायगाया मोजां मोजां ना नों फैबाय थायो बेहाय मोजां मोनोना फैनो बा गावस्रा दिब्लाय बिलोनि जायगानिखाय गुड मर्निं सनाबो ओमफ्राय दायो आङो सिखारना फैबाय आरोना मैयाहाय मोनाबिलियाव माने बे दिब्लाय बिलोआव माने ना पार्सेल सादोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ नाखौ बेसे बुरजा नांबाखो होननानै नायनो फैदोंमोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय दायो माने मैया नाखौ पार्सेलखौ नायनानै लांखांबाय आरोना ओमफ्राय आङो फुङाव थाब सिखारथ'नो हायासै दिब्लाय बिलोनि फुंनि भिउसआ नै नावा माथो बाङा सिङासो जाबाय नै नावजों फैबाय मैया मोनाबिलियाव नावखौ नों गंसेबो नुवाखैमोन अबाव दंमोनथाय नाया बेसेबां बोखो नै नाया ए नास्राय सेलथाय जा स्ल' स्ल' मोनथारदों माथो फावना गोथौआवसो ना नै नावा खाथियाव फैबाय नै मैया मोनाबिलियाव नायफैनाया नुवाखैमोन नायफैबाय औ बे हारसाफोरजों माने ना नायगासिनो पार्सेल सारदोंना बिसोरबो गार' नावा गंथाम गंबा दङ ना औ बायबो दंबावो ए मेरला ना नैबे गंसे बै गंसे गंनै गंथाम नुहुरबाय आं नै दायो ना नायनो नागिरदों मानसिफोरा नागिरदों नायनो फावनासे बोथिसे नै बिदिसो नै नाया ना गिदिरखौ बोखागोनलै गभर्नमेन्टआव हमो ना गभर्नमेन्टआव हमो बे दिब्लाय बिलोआव ओरैबायदि ना दङ आरोना माने ब्रह्मपुत्रनि जौसिन आरोना ब्रह्मपुत्रनि दावखोबोनाय ओरैबा दिब्लायाव बिराद ना दंखायो आरोना बिलो नालाय बिराद ना दंखायो ओमफ्राय आरो दायो गभर्नमेन्टआ बे हगारदेरबावदों होनना बुंदों आरोना नै दिब्लाय बिलोनि ना लायनाया फिथिख्रि मावाखौसो जानांगौ नै ना गिदिर मोनजायालै गभर्नमेन्टआव हमो नायलाय नै ना फिसाखौ जासोनांगौ जायो आरो बाथोन मैथाजों पार्सेला मोननै आरोना नै बेथ' नुवाखै रेडि खय नाम्बारालाय उमे 18 ए ना फिसा जाग्रा आं 16 फिसासो नांगौमोन नै
माखासे बख'बाय नै गांनिल' जेयाबो नायानो बख' जाथारा नाहाय गोरलै गोरलैद्राय आरो बेनिफ्राय गोरलैसिन नांबावो जे फिसासो 16 नाम्बार दं ना लांबाय दाउआ लानो थांबाय ओंखारबाय आं नै रायजोफोर जाखांबाय खुमब्रा ना गोजांजों आरोखि ओमफ्राय नै नाया बख'ख्लाबनो हायासै आरो नाखौ एसे बख'बाय आङो नैबे पार्सेल मोनसेखौ बख'बाय आरो ना आङो ओमफ्राय नै बख'बावबाय माथो दंबावोसो जायो नै माथो नाया मैया मोनाबिलियाव दिब्लाय बिलोआव माने पार्सेल साहैदोंमोन आरोना ओमफ्राय बिराद ख्रि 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 नाङो आरोना 18 नाम्बार जेयाव ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय नै बाबा स्कुलाव थांनो ओंखारबाय नानि दे थांफायो थांबाला दिन थांथ'नो नाङालै ना थांनो ओंखारबाय नै गारिया रेडि बाबु नोंसिना गारिया माला फैयो फैसै दिनै थाब गगोन ना हाजो बादि गोजौ गाहाय बिसिनाव गोजौ जालायबाय बैसिनाव गाहाय बिदि जायो आरोना हाजोसो न'आनो माने थांसै दे बिसिना हाजोसो सख्लायनांगौसो ओंखारख्लायनांगौसो आरोना नै ओंखारख्लायनांगौसो आमसुवानि गाइखेर गोथां लोंनांगौथ' मानो लोङाखै नानि आमसुवानि गाइखेर गोथां लोङाखै गाइखेरल'सो दाबो सेराखै बिसिना हाजोसो नै ओंखारख्लायनांगौसो नै हाजो जावखालायनासो थानांगौ आरोना नै ओमफ्राय बेहाय गोजौ आरो बैनिफ्राय बैयाव गोजौ जालांलायबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्राय गाहाय जालांबाय बाय लोगोफोर बोरो बाबु थांसै दे स्कुलाव थांनो रेडि जाबाय नै बाबुआ बाय नानि बाय होनासो बे नेरबायसो ज' लोगोफोर आं दा थांबाय थानोसै अब्ला भिडिअखौ बेखौनो दोनथ'नाय जाबाय आरोखि